थांनो थांदों स्कुलाव परिखा जादों एग्जाम जादों दिनै सेकेन्ड डे होन हाय होनलाय आखायदो guys hi friends Franklin ma subject dini maths morning Iban apa good morning han Hi friends खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे नैबे फ्रेंकलिन ब्लगाव बरायफिनबावनाय थाबाय दायो जों स्कुलाव थांगासिनो दङ फ्रेंकलिननि दिनै नैथि सान जाबाय एग्जाम जानाया ओमफ्राय नै फुंनि समावबाथाय जोबोद कफि जानो बायो आरो आङो दायो मोनफैबाय जोङो नै गेटआव दिनैनि भिडिअ'आ गोलाव जागोन थेवबो नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थादो आरो सोनो मोनला ना होनदो बाबा बाय मोजां लिरदो बाबा दे थांदो दे बाबा दे आं थांला दि हनै हांनो मोनला ना Bye-bye hoन्दो दादाखौ Bye-bye दादा होन्दो दायो गेलेगोनसो सिबि दं होन्दो बाबा थादो दे बाय-बाय बाय-बाय मोजां लिरदो बाबा दे थांबाय ने बाबानि Babaya थांसे बाबा दादाया थांबाय ने बेयाव एग्जाम लिरनो थांबाय ने बाबा ने थांसै जोंबो ने न' थांफिनसै थाबोबाय ओइयाव थाबोबाय ने बाबा ने सोर बायनाय बाबा जेसिबिखौ सोर बायनाय दादि नोंनो होबाय बार्थडे गिफ्ट ना Tektura kali tektura apa? Tektura sikap. Siang. Apa ini? Timba. Seru naik apa sih seru naik? Mani tadi mana udah nunggu? Kapan birthday जासिगोन नाहा नों बेसेबां बोसोर जागोन बाबा बेसेबां इयार्स जागोन 2 years old 2 years old wow JCB birthday gift ने बाने birthday gift on गबाय माथो नोंना अबे हायग्रायानो गबाय बाबा जावग्रायानो गबाय Apa sih lo? Sih lo pun. Sih mau nonton apa yang? Coba deh. Anu nggak ada ini, kau rekam deh, bro.
नै ना खारसोनाय नुनायखाय दसे ना सानो फैबाय आरो दायो। नै 15 मिनिट्सआव फुवासे मोनबाय। दिनैहाय जा ना ओंखारदों, बिनिखाय जोंबो मालायफोरखौ नुनानै गुबुनफोरखौहाय ना नांनाय नुसोनानै जोंबो सारिथिङावखौनो साहैनोसै होननानै आं न'नि खामानि मावग्राखौ लाना फैबाय आरो एसे मोनबाय बाथोन जानो थाखाय। 5 केजि 2 केजि बेबायदि नांखादों आरो मानसिफोरा नाया सेन आरो खखाफोराव। दायो जोङो नै उदालगुरि फैब्रबनांगौ जाबाय। मा दाहायनावबो मोनसे खामदे मा दे मा Ivan, Frank. Hi. Itchy. दायो जों उदालगुरियावहाय दंफैयो। मानो फैदों होनोब्ला हासबेन्डनि पार्सेल मोनफैदों सेन्टारनि थाखाय। नैबे बासावहाय गुवाहाटीनिफ्राय पार्सेल हरदों, बेखौ रिसिभ खालामनो थाखाय हासबेन्डआ फैदों। बेयावहाय जोंबो फैफादों आरो बास हाबर बोरे हासबेन्डआ बैथिं रायलायगासिनो दङ। नै दायो माबाखौ लाबोबाय पार्सेलखौ नै इमान गिदिर नै आंनि जोङो न'आव आङो उदालगुरि हायदों। दायो आङो बिशालाव हांसैनो बिशाला माबा बायनोनो सफैबाय इयाव। आयु बिशाला सफैबाय। Banci hay nung mo ko bay ko ikaw ba ya hindi ma Babay ka Ivan. magabay ka ni man ikaw ba No, sige ba? no ilupen ha ilupen nangali Mamay di Ivan. ikaw la ya ay chibe tumay tang namin ay mud bye ikan bay kan dele hey Kuling mabahay lalayo bo. Hello Ivan. masa ini bila ya bapa masa yuk Iwan ini gini kerana. ikaw ba ya Gudur, ini kok gudur kesenangan lah, itu kenangan. Gudur kok. Gudur kok. ikalan sih ay hap bapa naik yuk wah lagu mana This one or this one? Hindi go din. Ikan lada nih, ikan mantu gudur kenangan, itu ikan lada. Dah apa? 99 lu sebi lada ikan.
This one. Bobile. This one only take. This one is very This one good. only take. This one is This one good. only take. 199, but this one is Lagan. white and this one is small one. You will take this one or this one? And this one take. This one. This one take. This one. This is 99 or what? Franklin, which one you will take? This one or this one? Bikalagan na, Papa. Bikalagan na, Bikalagan. Mo bikalagan deh. Ha? Mo bikal. Ikslagan. Iklaya. Ini sakar dengan Papa ni. Ikan lah ada Papa isi saka gede. Ini saka terdengar ni. Biasa maba saya bidai kan hasil. Sabi ane biar nunggu tu saya ada sini. Aku jaga lu ibu. Jwbwt. Lamborghini ke Bandung. Isan kelayo. Isan kecil. Zero sudah ni. Mari benda. Lihat apa ni? Macam. Sudah apa tu? Kau nak masak apa? Lihat orang ni dah. Daí जोङो नै फैबाय न' मोनफैबाय जायफोरा आंनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा गोदान लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ बाय बाय